नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां निउसखौ आं जास्ट दासो मोनसे इउटिउब चेनेलाव नुदों कर'ना भाइरासनि मुलि मोनबाय जाहैबाय बे मुलिनि मुङा मा इनभारमेक्टिन टेब्लेट बेखौ अस्ट्रेलियानि साइन्टिस्टफोरा दिहुनदों बेखौ मोनास होननाय इउनिभारसिटिनिफ्राय डक्टर केली होननाया रिसार्च खालामना नायदोंमोन लेबाव बियो होनदों दि बे इनभारमेक्टिन टेब्लेटखौ लायोब्ला एबा बेखौ जायोब्ला उइदिन बेसेबां 48 घन्टानि गेजेराव कर'ना भाइरासआ गावनो गाव अट'मेटिक थैलांगोन होननानै बे मोनास इउनिभारसिटिनि साइन्टिस्टआ फोरमायदों डक्टर केलीआ आरो बे टेब्लेटखौ दासिम इनभारमेक्टिनखौ दासिम मानसिनाव टेस्ट नायनो जायाखै जाहैबाय जिब जुनारनाव नायदों बिसोर मा पजिटिभ मोनदों जुदि बेखौ मानसिनाव नायनो मोनो अब्लाना बे मा पजिटिभ जायोब्ला जों माखौ बाहायनो हासिगोन इनभारमेक्टिन टेब्लेटखौ बाहायनो हासिगोन होननानै डक्टरा फोरमायदों बिसोरो बेखौ टेस्ट नायसिगोन होनना बुंदों आरो बे मुलिया मायावबो बाहायजायो HIV डेंगु इनफ्लुएन्जा बेफोरावबो बाहायजायो होननानै फोरमायनाय जादों स' दिनै निउसआ बेखिनियावनोसै थेंक्स फर वाचिं